खुलुमबाय बयखौबो जोंहा दिनै बिमा फिसाज्ला एक्सुलि मादार्स डेनि स्कुलनिफ्राय कार्ड मोनसे बानायनो हरदों मादार्स डेनि जोंहा बिमा फिसाज्ला सानैबो बानायगासिनो नै जोंहा फिसाज्लाया गावनि आखाइजोंनो जि बानायना दोनबाय दे मा खालामबाय आङो माइक्र'फनखौ सोनानै दोनदोंमोन फिसाज्लाया मा समाव माइक्र'नि सुइसखौ अफ खालामना दोनखो माबायानो भइसआनो थादिया आं दा नै भइस अभार खालामनो गोनां जाबाय कार्डआव माने मोनथाम बाटारफ्लाइ बानायनो हरदो सिखिरि माथाम बानायनो हरदो आरो आं बिनि थाखायनो नै रेड पेपार लादो ओमफ्राय आरो ब्लेक पेपार बे मोननै बिदिनो बनायगोन आरो एसे सिम्पोल के बानायनो होदो गथ' फिसाथ' नै आङो सिखिरिनि गांनि थाखाय नै माबा बानायगासिनो गां बानायगासिनो मोनसे गोसोम गोजा मोननै बेबायदि नै आं फिसाज्लाखौबो खालामनो होदो बेबो बिराद बखिगासिनोमोन दिनै मबाइलाव थानायखाय बाट माने भइसआनो थादिया दिनै गुडलु नियो फाय दे बुं मा फरायदो मेरे प्यारे पापा फराय मेरे प्यारे पापा मैंने तुमको बहुत मिस किया था क्योंकि मुझे लापता जाना है क्योंकि प्लस मान ऐसे करूँ तो जब तक मुझे लापता जाना है तब तक मोबाइल का वो क्या पास होता फिसाज्लाया आङो भइस अभार होनायाव माबाया बुंफैबाय थादो नै सिखिरिनि गां बानायनाया जाबाय फिसाज्लाखौबो आं नै बानायनो होबाय रोंदो एसे स्कुलनिफ्रायबो एकदमबारे बिराद बेफोरबायदिनो प्रजेक्ट फैगासिनो फैबाय थायो ब्लु कालार दे येल्ल' कालार दे मादार्स दे फादार्स दे गासैनिबो नै आंना खामनाया जाबाय आथादो नै फेभिकलदो बेयाव पेपाराव थामना होनोसै नै आंनिया बे मोनसे कालार बे मोनथामनि सिखिरिनि गां मोनथामा आंना आथा थाबनानै जाबाय नै बेबायदि नै जोंहा फिसाज्लानिया मालाय बेबो बिराद मोजां थाबदो मालाय नै एकदम माने बिराद सिरियालनो मोजांनो थामनो रोंदो नै डायमंड का है वो मैं वो बनाया था मामा इन डायमंड वाला कहाँ है क्या हाँ हाँ बताओ गैया आंगे नांगो गैया गारबाय गासैखौबो हाखांजोबखाबाय हाखांनानै दा थांगासिनो आङो एक्चुलि बिसोरनो गथ'फोरनो स्कुलनिफ्राय बेबायदि बानायखानानै भिडिअ खालामखानानै हरदो बेबायदि खालाम होननानै फट' थिखांनानै हरखादो जास्ट गथ'फोरा बे भिडिअ नायै नायै आरो बे फट'खौ नायै नायै बानायनांगौमोन आरो जों कार्डखौ बानायखांबाय बानायखांनानै स्कुलाव फट'बो थिखांनानै हरखाबाय फट' कार्डखौबो फट' थिखांना हरनांगो ओमफ्राय आरो बिमा फिसा सानैनिबो मोनसे फट' कपि मोनसे थिखांनानै हरनांगो जोङो बेबायदिनो थिखांनानै हरबाय सानैबो ओमफ्राय आरो नै कार्डआ बेखौ आङो आथा थामनानै होबाय नैखो ओमफ्राय आरो नैखो कुटलुआ आखिबाय आरो ओमफ्राय आरो नै एसेबांबो मोजां जादिया गथ' मानसिनि जेबो नङा बिसोरखौनो खालामखानो होखादोंमोन ओरैबाबो जोंखौ जास्ट ओरैनो हेल्पसो खालामनो होदोंमोन कार्डआथ' जाबाय फट'बो थिखांनानै हरखाबाय स्कुलाव मादार्स दे बयबो गावबा गावनि बिमाखौ उइस खालामबानो जाबाय मानो होनबा जोंना आं मोनसे बाथ्रा बुंनि जोङो दिनै लासे खेबसेबो जोंनि आइखौ जोङो मादार्स दे उइस खालामफेराखै मानो होनबा जोंखौनो माने उन्दैनिफ्रायनो माने बेफोरखौ फोरोंखोनो बुदिया जे मादार्स डेआव स्कुलावबो फोरोंदोंमोन जा मा थिग स्कुलाव बे टाइमाव उन्दै गथ'मोन न'आव बिमाफोराबो फोरोंदिया जानो हागौ जोंखौ ओंखायनो जोङो दिनै लासे बिमाफोरखौ उइस खालामनो हाया माने एसे माने गोनो गोथो जानाय जाबाय आरो ना माने आगोलनिफ्रायनो खालामदिया
दा माबायदि खालामगोन थ' बाट ओरैनो मालाबा फैबाथाय जोङो फेसबुकफोराव बा वाट्सएप स्टेटास बेफोरबायदियाव जोङो फादार्स डे मादार्स डे बा बेबायदिनो जोङो उइस खालामो आरो बाट जोङो डाइरेक्ट बिसोरखौ जों दिनलासे खालामफेरनो मोनाखै बा जोंखौ उन्दैनिफ्रायनो फोरोङाखै नालाय जोङो माने दा बुंनोबाबो जों दा गोनो गोथो जाबाय माने बुंनो हाला ओंखायनो दिनैनि दिनाव बियो बिराद दरखारि जे उन गथ'फोरखौ ना बिराद एकदम माने बेफोरखौ माने लाजिया माने जेबो गोनो गोथो जाया बेफोरबायदि माने दिनैनि दिनाव गथ'फोरजों बिमा बिफाया एकदम माने फ्रेन्ड जाखाना थाथारनाया बिराद मोजां माने फ्रेन्ड जाखाथारना थानांगौ आरो गथ'फोरजों दिनैनि दिनाव जोंबो ट्राय खालामो गथ'जों एकदम माने फ्रेन्ड बायदि थानो नैनि गथ'फोरखौ नुनो मोनो माने नैनि गथ'फोरा ना जानला मोनला माने गामिनि खाथि खालानि गथ'फोरजों गेलेनो थाङा बा बांद्राय न'निफ्राय ओंखारा बिसोरनिया माने बिमा आरो बिफायानो माने बिसोरनि बेस्ट फ्रेन्ड आरो बेबायदि माने फरायनाय टाइमाव ओरैबायदि मोजां फरायगोन मोन लागायनानै जुदि गेलेनो गोनांबाबो बिफाखौसो लानानै थांगोन ग्राउन्डआव बिफादोसो गेलेगोन जे बिमादो माबाफोर बेफोरबायदि खामानि स्कुलनि प्रजेक्ट बा बेफोरबायदिनो एक्टिभिटि माबा माबि सोलोंनो हरबा बिमाया थ' माने बिराद मोजां मोजां सोलोंनो मोनदों आरो ना नैयाव बिहाराव थानानै दा आं दा बेखायनो बुङो जे गावनि आइमोनखौ उइस खालाम मानो होनबा दिनै आं गावबो सासे बिमा जाबाय ओंखायनो आं दा मोनथिबाय आरो जे फिसाज्लाया जुदि मादार्स डे उइस खालामोबा माने अननानै फंसे माबा बुंबानो माने बिराद माने गोसो गोजोन खान्थि मोनो आरोना मोजां मोनो थ' बेखौनो बुंनो सानो आरो थ' आङो ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै थ' गावबा गावनि आइखौ गावबा गावनि बिमाखौ बयबो उइस खालामलायदो आरो न' थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों